मा हो लुगै होन दंफांखौ माबादों लुगै नायदो हिमानसि नावदो नै नावदो हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै जोङो हाबा जानो थांगासिनो आरो रौतायावहाय जोंहा जारौ मेदामनि ओमफ्रायो बिनियाव थांनायनि सिगाङावनो आरो जोंहा सासे माबा दङ मेकआप आर्टिस्ट ददेरेया बिनिबो हाबा दङ आरो दिनैनो ओमफ्राय बिनियाव जोङो हाबलांग्रोनोसै ओमफ्रायो बिनियाव जानानैसो ददेरेनियाव ददेरेनियावनो जारौनियाव थांसै आरो जारौनियाव जोङो माखौ नायबाय थाखो मानसि एसे मोनाजासे थाखागोन नालाय बेनिखायनो एसे लासै थांसै आरो जारौनियावहाय ओमफ्राय बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय थाब्लानो जाबाय आङो हाबायाव सोरखौ लोगो मोनोथाय जिखिजाया देखायलांनो नाजानोसै हाबाया माबायदि जादों बेखौ एसे नायलांदो ओमफ्राय नै हाबानि नामावहाय जाबायदि देलायबाय आङो एसे मेकआपबो खालामजाबाय आंनिनो लोगो किरणजों माबायदि जाखोथाय एसे देलायनो लुगैनायखाय देलायबाय आरो ओमफ्राय दायो थांबाय थानोसै नै जोंना हिमानसियासो माखौबा बुंगोन नामाथाय हिमानसि माखौबा बुंगोन ना बुंगोन माखौबा बुंनो हाय दे दे हाय होनलाय दे हाय होनदोब्रा दे होनला दे होनबा लुगै होन दे खमदो दे लुगै नाना इम्बु होनो दे नाना इम्बु दे नाना इम्बुखौनो होनो दे मा जाखो बोराबबायसो नामा बोराबबायसो दं हिमानसिया नै बेयावबो दङ सुक्रुबारावहाय हाबायानो हाबा ओमफ्राय नै जोङो ददेरेनि हाबायावहाय मोनफैबाय हाबलांखानोसै ददेरेनियाव जासिन जानानै जारौनियाव थांसै हमदोब्रा हमबासो मोजां नुयो जाहैनोसै जोङो र' ओरै आं सिगाङाव थांनि र' नोंसोरखौ नुनांगोन ना भिडिअ लालांसै दोनदोंमोन ना खबर हैनाया ददेरे मोनहानि हिनजाव गोदाननि बिबाजै आरो ओमफ्राय काद्रा नुदोंमोन बियो आंखौ मालाबा नुफेराखैमोन सिनायाखैमोन सिनायखायो आरो
आंखौथ' लोगो ओरैनोथ' सिनायखायोमोन नुवाखैमोन इउटुबाव नुनानै नों सानसेखालि माबा होदोंमोन ना आरो हाबा जाहैबावनांगौदि जोङो साखनि माबा खालामबा खाम जानोसै लोगोफोर अमा बेदर मोनफायबाय बेलाथि मोनफायबाय गाजर साखिनि दालि लाब्रा आरो मा दंबावोथाय दंबावोबा लाबावनोसै जानोसै नै Hai deh. नामखौ खोन्था दे नामखौ खोन्था मा नाम नोंसोरलाय Royali नोंहा मा नाम नोंनि नामा मा नाम हा खोनायाखै ददेरेनि आखाइनिफ्राय जाबाय आं माबासो लादों भिडिअसो नै ददेरेनि आखाइनिफ्राय गय लाबाय आङो गय जानोसै नों लादो बिराद गोथाव जादों गोथावसो जादों थगायनाय नङा आरो गोथाव मोनदों फार्स्ट गुदुं मोनजादोंना ओमफ्राय गोथाव मोनदों औ ददेरे हिनजाव गोदान जानानै गोसोखौ माबायदि मोनदों मोजां मोनदों न' दा मोसाबावनांगौसो नोङो दाना मोसासो हाबा जायोना औ दा मोसानांगोन औ दा मोनायाव मोसालाबायखानाङा मानो मोसालाबाया जानो जेबो नङा मोसाजायो गय जानोसै जब से हैं जुदा है मेरे हमनशी यूं देखो तो मेरे दामन में क्या नहीं हाथाय खोलायलायदो गया हा मेथाइआ खोनाफैगोन नामाले माइनावमोन ओरै भिडिअ बानायलांसै नामा शर्ट भिडिअ जोङो जारुनि हाबाखौ जाखांबाय ओमफ्रायो साय जारुनि हाबानोलाय उल्टासो खिथाथारबाय आङो जोङो ददेरेनि हाबाखौ जाखांबाय ओमफ्राय नै दायो जारुनि हाबायाव थांलायनोसै जारुनि हाबाया माबायदि जादों बेखौ एसे नायलांलायदो बे ददेरेनि हाबायाव जों एसे थाब फैनाय जाबाय नालाय बिनिखायनो बारा मानसि गैथ'आ आरो